তিনটা দাবির ভিতরে যেটা যতনিশ্চয় যেটা মূল দাবি তাওনাय আবংখা চিনি ককবরক যেটা স্ক্রিপ্ট ও স্ক্রিপ্ট না তুই লাইট থাঙ্গাক জরাগো নরক যতন সাইমানো তিনি ইয়াকসি বদলনো তিনি ককবরক ককনো ত্রিপুরা নি স্টেট ল্যাঙ্গুয়েজ नि मर्यादा रोमानि सिमी प्रत्येकटा स्कुल नि सिमी कलेज जरातै तिनी परिनानि कायसा शेप खायरेखा जों साइमानो ताबो गोबांमा आबहायके ओ जागानि एसिस्टेंट प्रोफेसर रकबो ओ परिमानि शेप माने ताबो शेबक खायनानि शेप मानका ओ जागाओ लाइट थांजाक जरागो ओ बीजेपी आईपीएफपी हाफां बरक जति कुबै नो चिनी बरक रंगना हामजाखे ककबरक ककना हामजाखे एयारपोर्टो ककबरक ककबा एनाउंसमेंट खायरानानै बन्द खायरेखा जिनि याकसि बदले हाफांनि तंफ्रो आफर खरां तिसाका आबनि एगेन्स्ट फियाखबा ओ जरागाव फायै बांला हरबायनो मा सुइनाय आबहायके कायसाफोर डिमान्ड खालामनानै जिनि बांला हरबाय जिनि कोनो प्रब्लेम करै आबहाय जिनि कोनो इश्यू करै किन्तु जिनि डिमान्ड दंनाय कारण गोबांबा स्टुडेन्ट जिनि ककबरक जेहेतु लैंग्वेज आबाद डेभलपमेंट खालामनायनि दरकार जेहेतु रोमान स्क्रिप्ट नुबो गोबांबा तिफ्रा सारक रोंनाय रक ककबरक ककनो सुइनानि बागै बरंनि सुबिदा होई दङ गोबांबा बरंनो जेहेतु रोमान स्क्रिप्ट न साजागै दङ आबनि बाय जिनि डिमान्ड रोमान स्क्रिप्ट नुबो कायसा सुइनानि स्कोप रनानि अंथ कारण जों नुखा आबहाय गठनानै यागल कुनु दिन फाना आबहाय गठना अंजखा एमपी हाई स्कुल बरकाठालनि त्रिपुरा एकाडेमी हाई स्कुल आबहाय माध्यमिक 12 रग गोबां मासराय रगन कायसा स्क्रिप्ट मा सुइनाय हनै बाध्यकता खालायै गोबां मासराय रगनि फ्यूचर बरक नष्ट खालायखा ओ बीजेपी आईपीएफपी हाफां जसनि जोरदार दाबि दंनाय जे ककबरक जे स्क्रिप्ट ओ स्क्रिप्टनि बागै जे सिनि चबा एसएफआई सिनि टीएसयू जों पुइला एमन एकटा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन जोंनो पुइला हायर एडुकेशन डेपुटेशन डाइरेक्टर थाङै जोंनो पुइला आबहाय गठनायनि परे डेपुटेशन रनाय के जों आबनो कयनाय फायदि जत खामानि दाखुताय बुंसां रों सोलोंनाय रक जिनि ओ चबा नरक जतन करंदि जिनि ओ चबा रों सोलोंनाय रंनि हामक्रायनि बागै चबा जिनि ओ चबा जिनि ककबरक ककनो डेभलपमेन्ट खालायनायनि बागै चबा जिनि ओ चबा जत त्रिपुरा हास्तिनि स्कुल कलेज परितंनाय रों सोलोंनाय रंनि बागै चबा शेप मारनाय आगे आसे पाइटिएशन चबा चले नाय आगे आसे पाइटिएशन चबा चले खा अरे चबा चले नाय चबा चले खा अरे त्रिपुरा राज्य शिक्षाने बेहाल अवस्था बीजेपी आईपीएफपी सरकार तामनि बागै जवाब रेडे अरे बीजेपी त्रिपुरा हास्तिनि शिक्षाने बेहाल अवस्था बीजेपी आईपीएफपी सरकार जवाब रेडे अरे त्रिपुरा राज्य रों सोलोंनाय रंनि जंजाल तामनि बागै अंगै बीजेपी आईपीएफपी सरकार जवाब रेडे आगे आसे पाइटिएशन चबा चले नाय आगे आसे पाइटिएशन चबा चले खा आगे आसे पाइटिएशन चबा चले नाय आगे आसे पाइटिएशन चबा चले खा